हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर मेथाइ रोजाबगिरि एलिशा बर' बिथांनि मेथाइ रोजाबनायाव मोनसे गोदानै मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सिखरि जाना। आरो बे गोदानै मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जोमै रानि स्वर्गियारि आरो फावखुंगुर महरै गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि डिटेल्स मिथिनाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हायाखै। आरो बे गोदानै मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारि बिथां, मिउजिकखौ होदों हिरन्नाया आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे सिखिरि जाना मिउजिक भिडिअखौ जों बि स्वर्गियारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। बे मोनसे गोदानै फैनो गोनां सिखिरि जाना आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअआ थाबैनो बि स्वर्गियारि क्रिएशन चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो रिलिज जागोन लोगोफोर। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो